खावसेफ्रा खामानि मावना दं आरोना माने जोंदो थाफानाय रानिंनिफोरा बिदि रेड कालारनि ड्रेस होदों बेनिफ्रायहाय एडभान्सनिफ्रा ब्लेक आरोना गथ'फोरा जोंना ड्रेस थायो मेकआप रुम बे स्टेजनि उनथिं आगै मिथिंगानि फेन आंनो फेन होदों आरोना जि मोजां मोखाङाव गोलोमै बायदि आंनि मेगना इमान गिदिर गिदिर इसोरनि अननायाव जोंना 12टायाव जोब्बाय जोंनि स'आ जोब्बाय आरोना आइला स्कुलाव बोखारबाय मेकआप सेकआप हुगारला शार्ट गानना लाबाय लंपेन्ट गानना लाबाय हिखौ इयाव फोरानस्रोबाय आरोना जों खारनोसै खाथियावनो आलायारन जादों आदा नेर्सोनमोननि ओमफ्राय आगै लिनामोननि आदा नेर्सोनमोननि एक्टिंखौ जों नायो खारनोसै जों दा नायनोसै बिसोरनिखौ खिन्थु मा होनो जोबसिगोनानो बिसिना मोननैसोल' दं मानो होनबा बिसिनाबो 10:30 देखायदोंनो जोंना 9टानिफ्राय देखायदोंमोन आरोना जोब्बाय जोंना बिसिना जोबसिगोन दासो 우리 다가요 너거로 세방 나가서 주는 거야 아루 누구 세방 이 말 나가잖아 세방 나가서 주는 거야 너가 이거 너 당대 아니가 이셔 사람이 먹는 거 사람이 나 퇴장을 때가 먹나 보자 말 많으면 드는 게 하루 지내는 그냥 좋아하잖아 Bye. Apa sadang? Kiwang sing gaji.